Hello guys, खुलुमबाय बयनिसिमबो जाय जाय बिथांमोनहा बे भिडिअखौ नायो। आं दिनै माने मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना, जोंनि दिपु कार्बि आंलंनिनो माने जोंनिफ्राय एसे गोजान जायो आरो 8 किल' होनो, बेयाव थांगोन आरो जोङो दा। ओमफ्राय बेयाव बुहुत माने कार्बि गेजेरावसो बर'फोर दं आरो माखासे बर'फोरा बेयावनो गोदोनिफ्रायनो दं आरो बिसोरो मोजाङैनो थायो, मोजाङैनो माने सोलिनानै दं आरो बिसोरो माने गासै 10ता घर ना 12तासो न'खर दं खोमा आरोना, बांद्राय गैया। ओमफ्राय जोंहानि बिखुनजोनि फंबायमोनहानि न'आव थांगोन आरो जोङो दा। जोंनि बिहाव जायो आरो गैला। बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ। जों दा माबा मोनफैबाय, बिरला होनो आरो बे जायगाखौ। बिरलाथिं थांबाय थानांगौ आरो ओमफ्राय बुहुद हाजो गेजेरजोंसो लामा आरोना। जाय जाय मिथियाखै माने जों थांगोन आइखौनो लोगो मोनबाय आरो जोंखौ राव हरदों, ओंखायनो दसे लाखिथ'बाय। जानो हायाबो ओमफ्राय लोगोफोर आं बिरलायाव दखान हटेलाव दं आरो ओरैनो एसे जिरायनानै बे आइखौ लोगो मोनबाय नालाय हटेलाव, ओमफ्राय बेयावनो सुमफ्राम जानो होनायखायनो सुमफ्राम जानोसै। बै आइनि न'आव थांनो साहा लोंनो होदोंमोन, साहा दासो ओंखाम जाखांना फैनायखाय साहा लोंला। गय जाबाय, गय जानानै फैबाय दा। बिरला बारबाय आरो नै दा बिरला बारनानै बारनाय होनगोन ना होना बेखौ, बेयाव ब्रिज मोनसे फिसा दं आरो नै बेखौ बारनांगौ आरो। नैबेजा लामा, नैबेजा बे लामाथिं ना बेजासोमोनथाय सरस्वती मन्दिर दंना मोनसे, बेयाव नेपालिफोर दङ एसे। ओमफ्राय बिजा थांनाय लामा, ओमफ्राय दा जों बिजा सिदा थांबाय थागोन आरो 8 किल'आ। गुबै हाजोजोंमोन नै लोगोफोर बेयाव, बे हाजोखौ माने JCB-फोरजों माबा हाखौ जावगाजोबनानै गुबै न' जाजोब्बाय आरो। स्कुल दङ, मा स्कुलथाय? दिनै देवबार ना, ओंखायनो फ्रि एसे, ओंखायनो ओरैनो बेरायहैनोसै होननानै फैबाय आरो जोङो दिनै। ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर, माने लामायाबो एसे गोजान नालाय जायगायाबो, एसे देखायलांबाय थानोसै आरो आङो। माने बांद्राय गोलाव जागोन ना सब फोजोबबाबो, ओंखायनो माने ससे होलांनोसै आरो आङो। लामाया माने आवगाय बिराद गाज्रिमोन, जों आवगायनिफ्रायनो फैबाय थाखायो नालाय, ओमफ्राय दा बुहुद मोजां जाजोब्बाय आरो लामाया। हाग्रा सिंबाबो माने लामाया बुहुद मोजां जाबाय आरो बिदि साइडथिंजाय। ओमफ्राय नै लोगोफोर बिजा एसे थिंफोर न' मेरलानाय दंना, बेयाव
लोगोफोर मा होनो नैबे जा जों दा जिथिंजाय फैबाय थादों जिथिंजाय डिमापुर बकाजान थांनो बुहुद माने सर्टकाट लामा मोनहैयो आरो जा जोंनि मानजाथिं थांबाथाय माने एसे गोजान जाहैयो मोनैनि थाखाय सहस आरो बिदा लामाया आं थांफेराखै होमबाबो माने मानसिफ्रा बुंदों आरो सर्टकाट लामा बिराद मोजां थाब मोनहैयो होननानै थांगोन र' आं मालाबा बे साइडथिंबो ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे सेयार खालामगोन हायोबा डिमापुरखौ जों मालाबा थाङो नालाय ओमफ्राय बे लामाथिं थांनाय माने बेसेबां खाथि जायो आं एसे देखायगोन आरो हायोबा ओमफ्राय नै लोगोफोर बे जा सिदा थांबाय थानाय लामायानो डिमापुर जा बकाजान मोनहैगोन आरो ओमफ्राय जों बेखौ नागारनानै जों दा नै गामिनि लामाया नैबे आरो गामिनि लामाजों हाबसै आरो जों दा नै बेयावनो आरो जों मोनफैबाय ओमफ्राय बिजाबो मा होनो स्कुल दं आरो स्कुलखौ लागासिनो वाल होजोबनाय जे ओंखायनो जों दा नै गामिनि लामायाव हाबबाय आरो दंखो बर' गामि ओमफ्राय बेनो आरो बर' गामिया एसे हाग्राबारि आरो ना दा नै दखरसेल' बर' गामि आरो मोजां मोनो आङो फैनानै फैबाय थायो आङो फैबाय जोङो न'आव मोनफैबाय आरो जों मोनफैबाय न'आव बेयावनो आरो ओमफ्राय जा मा खालामदों बियो साहा फुदुंदों खोमा फैबाय माथो खालामना एसे फ्रि टाइमाव एसे आलासि जाफैयाबा न'नि मानसिनाव नै आं खोन्थानो बावदोंना जोंहानि राजाया जोंनाव फैयाखै आरोना आलासि जानो ओमफ्राय ओमफ्राय जोंहानि राजाया गावसिनि आयंमोनबो फैदों नालाय गावसिनि आयंमोनजों फैफाग्रोबाय आरो अट'आव ना बिसानि आयं हौवा आयं हिन्जाव ओमफ्राय बिसोरनि आंनि बिजावजालि आरो ओमफ्राय बे आंनि बिजावजालिनि बिमा बिसोरबो फैदों बिसोर फैग्रोनानै जिरायनानै दंफैयो आरो ओमफ्राय नै फिसाज्लाखौ लोगो मोनफैबाय आरो ओइ गाइखेर साहा आलासिफोरनोलाय आलासिफोरा নাখায় চাহ নাখায় কি খাব খাই দেছো বল নাখায় বোলে নাখায় সব আমি মদহে খাই আৰু আজিকালি এইবিলাক ইমান কম দামী বস্তু কোনে খাব আমাৰ খাম ঐ তুই নাখায় খাবি जायानो बेबो आं दहायनो बुंनो नागिरदोंमोन साहाखौ एसे खम फुदुं होननानै आफि लाबोलाय ओइ साहा नाखाय ओइ आफि आफिया नै साहाया बानलु बागान दं नै मालाय बे आइमोनहानाव माबा बानलु इलायनि मा होनो गिदिर गिदिर बानलु नै बिदि मेरला दं आरो ओमफ्राय नै मबाइलाव बारा मोजाङै नुयो बानलु बागान दं दा एसे खाना लांसै मा मा मैगं मोनो बुथुमना लांसै एसे मैगं मोनो बिसिनि गामियाव बिदाबो हाना लानांगौ एसे बिहामजो गेदेर बियो जों आलासि जाफैनाय बै आइनि बिहामजो गेजेर ना अ गेजेर ओमफ्राय गेदेरा बकाजानाव दंना ओमफ्राय नै जोङो जि गिदिर दाउला बुथारखासिगोन जों बेखौ माजों जागोन अलदरजों जागोन बे दाउखौ ओमफ्राय माखासे एवनानै जानोसै माखासे अलदरजों संनोसै सं जा आंहालाय दाङा दै बे आइ संनायखौसो जागोन अलदरखौ संनो रोङा ना रोंखायानोबा जेरै सङो बिदिनो संगोन ओमफ्राय बे आइनि फिसाला उन्दै ओमफ्राय बेलाय बिहामजो उन्दैया बे न' सिङावनो थाबाय थायो बे बाहेरायाव ओंखारा न' सिङावनो खामानि मावबाय थायो मालाय बियो अलदरजों दाउजों जानोसै आरो दिनै मा खर गिदिंबाय थाखो मानो मानो फैनांगौ ओंखायनो फैनां ओंखारदोंमोन आं लायनि नाय गिन्जि गस्ला खर' गिदिंनांगौ खर'नि गिदिंबाय थायो जाजायोथ' बे गया
खर' गिदिंदोंनो ओंखायनो ओरैनो एसे उन्दुबाय खामसालियाव। मानो खर' गिदिंखो? नों गेस जादों खोमा बे मानसिया एसे। बेजों जागोन दाउखौ। फोरानाबाबो मानाना फोराननांलाय नाङा। मोनसे गायनाय होनायालाय आरो बोसोरनै बोसोरथामबा नै गिदिर गिदिर थाङो 10 केजि गाहाम जायो। मानो मोननांगौ गोथाङै जाबावसिगोन दिनै जानो हायो नोंलाय। ए थाबायदि मोनजायो नामा? गोदै गोदै मामा मा होनो जुमब्रा बिलाइजोंबो जुमाय लोङो बियो। जुमब्रा बिलाइजों खनसे जोंहानाव जुमब्रा बिलाइ गोथांजों जुमाय लोंदों। बिसंखौ जागोन जाया? बिसंखौ जागोन जाया? जायो बिसं। अमायाबो हानाय नङा जों। माना अलमान हाতৰ नधरे कुइसं নহয়। मानद्रायग्रा दङ। बे थारुनानो मानो? थारुनासो माना बे माना। अमायानो जायो। भाद्र मासाव मोनजायाखै जोंहा भाद्र मासाव एखाराव जानांगौबो जाबो मालायसो हरबाय जानो। दाउ गैया बयलार लाबोना जानो। गैया गैयामोन। आन्दाज गैया बिसोरनि गामिखौ एसे देखायनि आरोना जा बिसोरनि बारि आइमोनहानि ओमफ्राय नैबे जा फिसाला गेजेरा थायो आरो जा बैयाव बिनानाव सासे जानाय दङ बेनाव एसे हाबैनि आं आवगाय फैनायाव मा होनो गस्ला गानलांदोंमोन ना सारनानै गस्ला सिजोबनानै ओमफ्राय दा बे गस्लाखौनो हैनो थांनि आरो सान्दुं गोसाथार मोनफैबाय खाथिसो आरो गय जानानै हाथायाव अबस्था गैलालाय आंना सोरथाय सोर मोनफैबाय गैगोना गैयाथाय न'आव रावबो दुब्रि दङ आलासि फैदों अ दरजा फांथेलायनानैसो दं नामा नोंलाय फांथे जानो दोनो नामा ए एमावसो दादों ए फैबाय खाथियावनो दाउ बासायावबाव मालाय आरामथार ओमफ्राय नै बेयाव मासे ओमफ्राय नैबे जा अमा बिमा फिसाबो दङ बिथिं सिङाव उन्दुनानै दङ बै मासेल' नुदों आरोना माब्रै माबायाव बाव थायोथाय अमा बिमा फिसा जाथि बारा गिदिर नङा इलायनि गोजा जि मोजां खालामबायसो बिसिनि गामि बेफोरो नुहुरानो नै सोर दंफां बारि जोबसो देरबाय नोंना बाबुआ सेंग्रा जाबाय नै बिस्रा मालायनि न'नि बानलुआनो खानानै फोरानदों ओमफ्राय नैबे दंफाङावबो दङ आरोना ओमफ्राय नुहुरासै सान्दुंजों ओरैनो जि दंखायो ओमफ्राय नैबेयाव मा होनो फान्थाव गुफुर दं आरो फान्थाव गुफुर खानानै लांसै एसे नुवाहाय दंफांखौल' नुयो फिथाइखौ नुवा र' दा खाखांनानै फिथाइखौ देखायगोन नै लोगोफोर बिसिना ओंखाम संग्रानि गोजौआव माबायदि जुखामखौ आलायनानै दोनो ओमफ्राय बेखौथ' बिदि खालामनानै दोनबाय ओमफ्राय मा खालामगोन बेखौ जागोन गोरानै ना मा जाखो बेखौ देनां फोगोन आरोना दाउखौ गोदाबाय नै जि आराम मा बुस्थु मैथाजों माजों संगोन नै लोगोफोर बानलु गिदिर गिदिरबो दङ बानलु राजा मा होनो इलाय नै इलाय जि मोजां मोजां थायखादों मोनाखै आरो माने दासो देरहांदों इलाय ओमफ्राय जि मेलाखा दंफाङाव ओमफ्राय केमेरायाव बारा नुवाना मबाइलाव बारा नुवा केमेरायाव ओमफ्राय ओरैनो जि मेलाखा
नै बिजाया बाहेरायाव ना एवदोंना फ्राय खालामदों बाहेरावसो एवगासिनो नै गेब्लेजोबाखै गेब्लेदोंना गेब्लेदों मैथाजों होनोसै नै मैथाजोंनो होनोसै नायानो बारा मोजां नङा खोमा ओंखायनो गेब्लेदों गरमनि ना बरफआव दोननाया दाखालिना मोजां मैथाखौ लाबोबाय मैथाया बे मामा गोथाव जाथारगोन मामा ना फिथाइ थायहांनायनि मैथाया जि मोजां जाखागोन ओंख्रियानो नै फिथाइ थायनाय मैथा जि गोथाव जाखायो बिदिया नाजों संबा ओमफ्राय नै लोगोफोर मैगं खानानै लाबोबाय एसे दा लांनो थाखाय बेखौ मा मैगं होनो साम' लावथिनो आं मोनजाफेराखै आरोना बे मैगंखौ साम' लावथि ओमफ्राय बेयाव मा होनो मान्दे दङ ओमफ्राय बेयाव मा दं थालिर मैखुन दं ओमफ्राय जोगोनारबो दङ आरो जोगोनार ओमफ्राय बानलु एसे खादों जोङो ओमफ्राय फान्थाव बेफोरखौ लांसै आरो ओमफ्राय मा दंबावो अ सिब्रुबो दङ सिब्रुबोलाय सिब्रुबो दङ दसेनो मैगं मोनो नालाय बिसोरनिथिं जोंना टाउनाव मैगं मोना नालाय ओंखायनो बुथुमनानै लांखाथारनोसै आरोना जोङो কি নাম আছিল তোৰ এইফালে চাচোন ইফালে চা কি নাম চন্দন চন্দন আৰু বাবাৰ নামটো নাজানে আৰু মাৰ নামটো কাছে তোৰ ভনী না ভাই আছে ভাই কি নাম আছিলে বিশাল অ তই স্কুল যায় না নাযায় কোনটো স্কুল যায় কি নাম স্কুলৰ নামটো এলপি স্কুল কি এলপি স্কুল নাম স্কুলৰ নামটো কি নাম এলপি স্কুল তাৰপিছত তই কিমান ক্লাছ হৈছে এতিয়া কেজি 1 কিবা ইংলিছ স্কুল নাও ইংলিছ ABCD পাৰে না নোৱাৰে পাৰে কৰিবলৈ দেখাচোন A B C D E F G H I J K L M N O P পয়সা নিদিয়ে আৰু পইচা দিলে হয় আৰু কি নাম আছিলে তোৰ দেৱ এইফালে চা এইফালে অঁ তাৰপিছত কোনটো স্কুল যায় তই लोगोफोर नै मेन मैगं खाहैग्राया बेसो आरो ओमफ्राय आं बिनि नामखौ खोन्थानोसै आरोना दे नोंनि नामा मा नाममोनलाय खोन्थालाय नामखौ सोमखोर आरो किरिकि गयारि मोजाङै होनग्रा गोसोआव गयारि नों अबे स्कुल थाङो अबे स्कुल थाङो नों आरतुसे एलपि स्कुल ओमफ्राय नों बेसेबां क्लासाव जाखो क्लास 2 ओमफ्राय नोंसिनि गामिनि नामा मा नाममोनलाय आरतुसे बर' गांखना गावसिनि नाम गामिनि नामखौ मिथिया नों ओमफ्राय दे खोन्था नों मा मा मैगं खादों जोंनो मा मा मैगं खानानै हरदों दे देखाय मोनसे मोनसे थिखोनानै सोंलावथि ओमफ्राय आरो मान्दे सिब्रु ओमफ्राय आरो मा दङ सिङाव दिंखिया নাই আছেब्रा মই নিজে দেখিছে আৰু এইটো जोगोनार बिजौ আছে जोगोनार बिजौ আছে भलेका আছে मान्दे আছে এনেকা না উলাই কিনা দেখাই এতিয়া नोंसोरनो मा नांगौ दा मैगं खानायनि चन्दन नै लोगोफोर बिसोर साब्रैनो आं दहाय फैनायावबो मेथाइ लाबोनो बावदों ओमफ्राय मैगं खादों गथ'फ्रा खस्थ'नो ओंखायनो आं बिसोरनि मेथाइ जानो फैसा होनोसै आरो दा माने आंनाव फैसायाबो माने मा होनो खुस्रा गैया ओमफ्राय साब्रैजों 100 थाखा होनोसै आरो बिसोर राननानै जाथोंसै 20 थाखा राननानै जाथोंसै आरो न होमबा मावै लबि दे তাৰপিছত ভগাই খাবি দে দোকানত দে চাৰিজন লগত Thank you. मा ओंख्रि संखो एसे नायनोसै आरोना आं दा
जोंना बेयो मैथाजों नाजों संदों आरो बे आइयानो संबाय ओमफ्राय नैबे जा अलदरजों दाउजों संदों आरो ओमफ्राय दा दाउ बेदरखौनो खावसे एवगासिनो दं आरो मोनथ'वाखै ओंखामाबो मोनखाबाय ओमफ्राय बे दाउ बेदर एवनाया मोनबानो एसे ओंखाम जानोसै आरो जोङो ओमफ्राय दसे जिरायनानै थांनोसै आरो नैबे जा संग्राया संगासिनो दं आरो एवगासिनो दं दाउ बेदरखौ अरदाबाव संनायाथ' माने जानो गोथावसिन जायोना गेसफोरनिफ्राय संनायनिफ्राय ओंखायनो दिनै गोथाव जालांसै आरो 8 किल' गामियाव फैनानै माने बिसिनि अरदाबाव संनाय गोथाव ओंख्रि जालांसै दिनै जाखांबाय जोंहा थांनो ओंखारबाय थांबाय थानोसै सासे अबाव थांखो बे लामायाव दंहैयो नामा